अन्जलि दैमारि आब' बिथाङा गावनि सायावनो कनफिडेन्स गैया मानो होनोब्ला बिथाङा बोजोबनि आफादगिरि हिसाबै बिथाङानो सानसे समाव जोंनि आइजो माहारिखौ दैदेनलांदोंमोन दा बे समाव बिथाङा जुदि जोंनि आइजो माहारिनि सोरबा सासे मोजां हानजाया जुदि हेफाजाब खालामनो ओंखारबोदोंब्ला बेवहाय जुदि बिथाङानो जुदि नेगेटिभ साननाय दङब्ला बिथांनि सायाव जोंहा UPPL हानजानिफ्राय आं बुंनो नागिरदों एज ए CWC हिसाबै जे बिथाङा जोंनि आइजो माहारिनि जौगानायखौ लुबैयाखै मानो होनोब्ला गिबि खेबावनो बिटिआर एकर्डखौ जोंनि UPPL हानजाया मोजाङै जाफुंहोगोन होननानै बुंदों आरो बिथाङा सानसे समाव बिथाङानो प्रफेसारमोन फोरोंगिरिमोन दा बै समाव जोंनि लाइमोनफोराबो कुइसना फैदों सासे फोरोंगिरिनि साननाया मानो बेले बेजे मानो होनोब्ला बयबो साननो हानाय केपासिटिया दङ फरायनो हानाय रोंखानाय राखानाय जाबाय दा बिथांमोनखौ जुदि जोङो सोरबा सासेया जुदि फुस्लायनो नागिरोबा बेवहाय डक्टर अन्जलि दैमारि आब' बिथांनि सायाव जोंहा रोखायै जोङो बुंनो नागिरो जे बिथांनि सायाव रावबो फोथायनाय गैया आरो जोंनि UPPL हानजानिफ्राय गभर्नमेन्टनि हरनाय आसुनि बायदियै सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000खौ जोङो UPPL हानजानिफ्राय होखागोन होननानै जों आखायाव लाखादों आरो बिनि थाखायनो जोंहा मोनफ्रोमबो समस्तियाव 40टा समस्तियाव जोंनो गिदिंगासिनो दङ आं थांगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ लानानै जों सावरायलायदों दा बिथांमोना सिगाङाव मा स्किमखौ मोनबावदो दा मा मोनाखै जायनि थाखाय जोंनि UPPL हानजाया बिथांमोननि थाखाय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपाव थांनानै स्किमफोरखौ होनायनि गेजेरजों माबायदि ट्रेनिं कचिं सेन्टार बेफोरखौ होनो हायो जायनि थाखाय जों ओंखारदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय जोंहा मोजाङै बिथांमोनानो आइजो माहारियानो ओंखारबोदों आरो बे हेफाजाबनि गेजेरजों बिथांमोननि थाखाय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनो जि 75,000 होगोन होननानै बुंदों बेखौ जोंनिफ्राय होखानाय जाखागोन बिथांमोना बुंबावो सेल्फ हेल्प ग्रुपनि बिखयनो बिथांमोना बुंबावदो जे बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनो जे 25,000 होबोबाय थादों होननानै बुंदों बेनि सायाव दाथ' सेल्फ हेल्प ग्रुपखौ बुङोब्ला बेखौ सोरबा मोनसे हानजाया दाना होनाय नङा मानो होनोब्ला मोनसे गामिनि आइजोफोरा भट जानानै बिथांमोनानो 12 बा 13सो सदस्य लग नांनानै आइजोफोरा जमा जानानै बिथांमोना मोनसे आसुनि लायोबा खायफाया नाम होसिगोन माने माइनावस्रि सोरबा सन्दना बा सोरबा लक्ष्मी बिदि नाम होनानै लायो दा बे खेबाव बिथांमोननि बे 25,000 होनाय बा सोरबा 75,000 होनाय बेफोरबायदिखौ जुदि बिथांमोना मोनखानो गोनांखा आइजो माहारिया बेखौ सोरबा BPF बा BJP बुंब्लाबो बे गभर्नमेन्टनि हरनाय आसुनि बादिब्ला बिथांमोना जि खामानि मावनो ओंखारबोनाय बेनि थाखाय बिथांमोननो जोंहा अनसुंथाइ होखानांगौ बे अधिकारखा आइजो माहारिनि मोननायनि अधिकारखा बेनिखायनो बयबो दिनै आइजो माहारिया ओंखारदों जि रां मोननांगौ बा जि अनसुंथाइ मोननांगौ आइजो माहारिया बेखौ लानो थाखायबो थाब थियारि जाखाबाय आरो अधिकार हिसाबै बे खेबाव बिसायख'थि जोबनायनि उनावनो आइजो माहारिया अधिकारखौ लाखागोन होननानै ओंखारदों फैबाय थानाय समाव जुदि UPPL सरकार दायोब्ला आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय मा इस्युफोर लानाय दं गिबि खेबावनो जायफोरा फरायनायाव ओंखारबोदों लाइमोनफोर दङ आइजोफोरनिफ्राय बिथांमोनखौ जोङो मोजाङै फरायलांनो थाखाय APSC UPSC बेखौ जोङो नायग्रोगोन बिनि उनाव जोंहा टेक्सटाइल बिथिंखौ जोङो नायगोन मानो होनोब्ला टेक्सटाइलनि गेजेरजों मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंहा मोजां आइजोफोराबो दङ बिथांमोना खामानि मावनो हानाय दङ बिनि गेजेरजों जों थामथियाव सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों बिथांमोना जाबायदि खामानि लागोन बेफोरखौ जोङो खामानियाव आवगायलांनो हिसाबै जोङो जोंनि UPPL हानजानिफ्राय अनसुंथाइ होनायनि गेजेरजों बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै आवगायलांनो हायो बेनिखायनो जों ओंखारदों आरो दिनै जोङो सुक्लाय सेरफां समस्तियाव फैदों आरो बेवहाय जोङो नुदों सुबुंगौमा जि बिखाल जनसभा लादों बेवहाय जोंनि UPPL हानजाखौ मोजां मोननाय साफ्रोमबो रायजो राजायानो सुक्लाय समस्तिनि बिथांमोना ओंखारदों आरो बेनि गेजेरजों जों मिन्थिनो हायो बे खेबाव सुक्लाय सेरफां समस्तिनि बियाबनि बिजाथि हिसाबै प्रदीप नार्जारी बिथाङानो 100% गोबां भट लानानै देरहागोन नैबे समाव UPPL बेसेबां सिटआव देरहागोन होननानै 30निख्रुइबो बांसिन सिट लाना देरहागोन मानो होनोब्ला रायजो राजाफोरा दिनै बयबो सोलायनायखौ लुबैदों आरो बिथांमोननि जे हेफाजाबनि गेजेरजों जोङो मिन्थिनो हायो जे बिथांमोनाबो सोलायनायनि गेजेरजों बिथांमोनाबो मोनसे आदर्शगत राजखान्थि हिसाबै बिथांमोना मोजां सासे दैदेनगिरि नागिरदों बिथांमोना लुबैदों गावनि अधिकारखौ जाहाथे UPPL हानजा देरहानाय लोगो लोगोनो बिथांमोनाबो जाहाथे अधिकारखौ लानो हायो जायनि थाखाय बिथांमोना आवगायबोदों ओंखारदों आरो बिनि थाखाय जोङो UPPL हानजा जानानै साफ्रोमबो रायजो राजाखौ 40टा समस्तिनि रायजो राजा बिथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर बावहरबाय दिनै बे सुबुंगौमायाव गोबां आइजोफोरा बाहागो लाफैदों मा जानो थाखाय बिथांमोना बाहागो लाफैदों आइजो होनोब्ला दिनै जोङो जोंनि आइजो माहारिखौ 17 बोसोर दैदेनलांनाय समाव जों अनलि सेल्फ हेल्प ग्रुपल' बिदि बुंनायल' जों खोनानो मोन्दों नाथाय जोंनि आइजो माहारिनि सिनायथिया अनलि सेल्फ हेल्प ग्रुपल' नङा मानो होनोब्ला दिनै लाइमोनफोराबो बा आइजो माहारिनि जायफोर गथ'फोरा मोजां फरायनाय दङ बिथांमोनाबो MA पास खालामनाय BA पास सोरबा PhD लानानै बिथांमोना ओंखारबाय नाथाय बिथांमोननि थाखाय
जि कर्म संस्थापन होनाय बेखौ जों नुवाखै जायनि थाखाय जि सांबिधानिक मथे 33% अधिकार जोंनि आइजो माहारिया मोननांगौ बेखौबो 17 बोसोर दैदेनलांनाय समाव मोनफ्रोमबो बिथिङाव मोनाखै जायनि थाखाय दिनै आइजो माहारिया बयबो सांग्रांथि जाबाय जे बिथांमोना मिन्थिनो हाबाय जे सांबिधानिक मथे जे जोंनि आइजो माहारिनि थाखायबो जे 33% अधिकार दङ बेखौ लानो थाखाय बयबो ओंखारदों।